हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोंखौ नुना। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों जवमनि बसुमतारी। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। भिडिअनि कास्टआनो जादों जवमनि, बिरजय एन्ड दिव्या। लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बिथांमोना दासान्दि बे भिडिअनि फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना बे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होबाय। बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्शनानो जादों मेलेन नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बीबी प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिरजय बसुमतारी। जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं बिथांमोननि नैबे भिडिअखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाफैदो। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों गोसोम जोमै 2। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नायाखै, बे भिडिअखौ नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल दैमारी आरो पुर्निमा। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डिरेक्टरानो जादों लर्ड इफ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनांगोन। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों लतिफ एन्ड रचना स्वर्गियारी। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअआ हार्ट टाचिं अन लाभ स्ट'री। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअनि स्ट'री डिरेक्शनानो जादों लतिफ। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों लतिफ प्रियजन। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।